बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। ख्रिस्टनि बिसाफोर मैयानि समाव आं नोंथांमोननो मोनसे छत्तीसगढ़नि बिलासपुराव जानाय जि मोनसे जाथाय जेराव गिर्जा न' सिफायनायनि मोनसे रादाब बे रादाबखौ लानानै फैदोंमोन। नाथाय दिनै नोंथांमोननो फिन आरोबाव बे रादाबनि मोनसे गोदान महरखौ लानानै फैदों जेराव मानो सिफायनो गोनां जाखो, मा जाहोन आरो मा दङ, भितरनि बाथ्राफोरा माबायदि, बेफोर गासैखौबो नोंथांमोननो रोखा रोखायै दिन्थिगोन। माबायदि ख्रिस्टियाननि सायाव अत्याचार खालामदों, माबायदि पारसिकिउसन खालामदों, माबायदि नासयदों, बे भिडिअ नोंथांमोना रोखा रोखायै नुनो मोनगोन आरो थारैनो सैथोआ मा बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोनथिगोन। दा बेवहाय मोनफा मोनफा नायलांगोन, नोंथांमोननो मोनफ्रोमबो रादाबखौ डिटेल्सै आं खोन्थानो थांगासिनो दं। दा बेवहाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ गोसो होनानै जोबजासिम नायनो थाखाय खावलायनाय थाबाय। जेन गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना रोखायै मोनथियो जे ख्रिस्टियानफोरनि सायाव माबायदि तारना लानानै फैदों आरो थारैनो माबायदि फाव फान्दायदों, बेफोर गासैखौबो नोंथांमोना मोननो हागोन। दे अब्ला नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिग्रोनो नागिरबाय, नोंथांमोना नायग्रोदो। बिलासपुर जिले के समीप में भरनी गांव, वहां पर आज सुबह एक बुलडोजर कार्रवाई हुई है। इस कारण कि यहां पर धर्मांतरण की प्रक्रिया चल रही है, अवैध तरीके से इसका निर्माण किया गया था और यहां पर प्रार्थना सभा या चंगाई सभा जिसे कहते हैं वो चलाया जा रहा था। इसी के नाम पर ये कार्रवाई हुई है। महज एक हफ्ते की नोटिस के बाद ये बुलडोजर कार्रवाई की गई, लेकिन ध्यान देने वाली बात है कि कार्रवाई से पहले हिंदूवादी संगठनों, जिनमें मुख्य तौर पर बजरंग दल के कार्यकर्ताओं ने धर्मांतरण का आरोप लगाते हुए यहाँ हंगामा किया था। धर्म परिवर्तन हो रहा था। मैं यहाँ सरपंच हूँ। कुछ दिन पहले यहाँ धर्म परिवर्तन हो रहा है करके ऐसा जानकारी मिला था। हम लोग आके यहाँ मतलब देखने के लिए आए तो 20-30 महिला बच्चे सबको बैठा के धर्म परिवर्तन किया जा रहा था। तो उसी समय से फिर इसको आवेदन दिए, नियम अनुसार से, शासन के नियम के अनुसार से जोड़ा जा रहा है, शासन प्रशासन के साथ मिलकर। अब गांव के ही कुछ था, कुछ बाहर से ही आते थे। धर्म परिवर्तन गांव के बच्चे लोग को बैठा के धर्म परिवर्तन करवाया जा रहा था। लगभग महीना के आसपास हो रहा है। 1 महीना पहले शिकायत किया। नियम कायदा है, नियम अनुसार से ही किया जा रहा है। क्या नाम है? मेरा किरण कुमार है। हमारा घर उधर पीछे है ना, वो भी आप लोग का अवैध घर ऐसे मतलब दूर हाँ बेजा कब्जा वाला। ठीक, ये बताइए इस जगह पर आप आई हैं कभी? यहाँ क्या होता था कुछ पता है आपको? नहीं, यहाँ प्रार्थना नहीं होता था। ये घर था, ये मेरा दीदी घर है। मैं तो रोज यहाँ पर आती जाती हूँ। एक चीज, सरपंच के साथ 4 गुंडे भी? हाँ, अपने पास तो 4 जने गुंडे भी रखे थे जो मेरे को मारा था, लाठी से मारा था मेरे को। और सरपंच जो है 2 थप्पड़ मेरे कान यहाँ कनपट पे मारा और वीडियो बना रहे करके। है आप लोग के पास वो वीडियो वगैरह? नहीं, वो सब वो नहीं, काट दिए वो लोग, डिलीट कर। अच्छा, ये बताइए अभी अब ये जब कार्रवाई हुआ तो अब आप यही सामने थे कि आपको कहीं कहाँ लेके गए थे? अभी यहाँ मेरे को थाना ले गए। जब मैं बोला सकरी थाना? हाँ, मैं बोला कि मैं कलेक्टर ऑफिस जा रहा हूँ, बोला ना, तो मेरे को टीआई बोला कि इसको रोको। और रोकने के बाद मेरे को जो है वो सीधा हवलदार के जो है वो लोग जीप में भर सीधे थाना ले गया, सकरी थाना। ग्रामीणों से बात करने पर एक बात तो ये समझ आई कि यहाँ अंधविश्वास और अशिक्षा गांव-गांव तक फैली हुई है। उस क्षेत्र में जहाँ से छत्तीसगढ़ का हाई कोर्ट मात्र 20 किलोमीटर की दूरी में हो। लेकिन सवाल तो ये है कि धर्मनिरपेक्ष देश में केवल एक प्रार्थना सभा को ही क्यों टारगेट किया गया, जब ये पूरा क्षेत्र ही जांच का विषय है। क्योंकि वन विभाग की जमीन में अवैध कब्जे वाला कोई एक मकान नहीं बल्कि कई मकान थे, तो उन पर भी कार्रवाई क्यों नहीं की गई? ये ग्राम पंचायत भरनी में जो सकरी तहसील के अंतर्गत आता है, उसमें शासकीय भूमि पर अतिक्रमण किया गया था एक परिवार के द्वारा, जिनका ऑलरेडी उस भूमि के जस्ट बगल में बाईं तरफ आपने देखा होगा कच्चा मकान बना के वो निवासरत थे। गांव वालों की शिकायत थी कि यहाँ पर उनके द्वारा कुछ ऐसी गतिविधि की जाती है जिससे पूरे ग्रामवासियों को ऑब्जेक्शन है। उसी के विरोध में गांव वालों ने ग्राम सभा आयोजित करके ग्राम पंचायत के माध्यम से अतिक्रमण हटाने का प्रस्ताव पारित किया और अतिक्रमण हटाने की कार्रवाई की, जिसकी सूचना हमको दी गई। तो हमने पुलिस बल के साथ वहाँ पे उपस्थिति दी और कोई कानून व्यवस्था की स्थिति निर्मित न होकर के अतिक्रमण हटाया। सर मुझे ये बताइए कि वहाँ उस एरिया में बहुत सारे घर हैं जो अवैध अतिक्रमण वाले हैं, तो ये तो सिर्फ एक ही घर को क्यों निशाना बनाया गया? क्या कोई इसमें स्पेशली कुछ वजह थी? कुछ शिकायतें थी गांव वालों को, जिसपे ग्राम पंचायत के द्वारा प्रस्ताव पारित किया गया, जिसमें ऑब्जेक्शन हम नहीं कर सकते। अगर जैसे तहसीलदार के पास शिकायत आती, तहसीलदार फिर उस पूरे खसरे का जो अतिक्रमण का एरिया है, सभी जितने लोग हैं उनकी पूरी जानकारी मंगाते हैं। तो ये ग्राम पंचायत ने ऑलरेडी प्रस्ताव पारित कर दिया था इनके विरुद्ध।
सिर्फ एक ही घर के विरुद्ध? इनके हाँ, एक घर के विरुद्ध। सर लेकिन ये पूरे का जो घर है वहाँ पर वो पूरा अवैध अतिक्रमण का इलाका है, क्या इस पर अब कोई कार्रवाई की जाएगी? वहाँ पे इस बारे में मैंने आज संज्ञान लिया तो बताया कि वो 20, 25, 30 वर्षों से निवासरत है वहाँ पे, उस जगह पे, जो बाकी के परिवार वाले। और ये इन्होंने अभी 3 महीने पहले ही नया बनाया है, जबकि इनके पास ऑलरेडी अपना मकान था। तो इस आधार पर गाँव वालों ने इस मैटर को संज्ञान में लिया, ग्राम पंचायत जो बॉडी होती है, सरपंच सचिव लोगों ने, और फिर उन्होंने कार्रवाई की। सर बाकी के मीडिया में और आसपास के लोगों का कहना है कि प्रार्थना सभा और क्योंकि हिंदुत्ववादी दल बजरंग दल भी वहाँ पर सीधे तौर पर एक्शन पर था, क्या इस पर कुछ कहेंगे? नहीं, वो कार्रवाई तो प्रशासन के द्वारा की गई है। उपस्थिति सिर्फ अवैध अतिक्रमण पर, अतिक्रमण के खिलाफ थी। बाद में उनकी उपस्थिति हुई है अंतिम में, तो उसमें मतलब प्रशासन और पुलिस का कोई लेना देना नहीं। अनजाग्राफोर नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नुनायनि गेजेरजों एबा नायनो मोननायनि गेजेरजों नोंथांमोना अलरेडि बाथ्राखौ मोनथिखाबाय, एसेब्लाबो आइडियाखौ मोनखाबाय। बे जाहैबाय ओरैबायदियै तारना होनाय जादों, बे जिथु हा, थारैनो बे हाया फरेस्ट डिपार्टमेन्टनि हा 100%, बे बाथ्राया सैथो। नाथाय बे हायाव केवल बे गिर्जा न' एबा बै बेक्तियाल' बे न'आव दङमोन बे नङा। सोरगिदिं जिथु न'फोर दङ, न'खरफोर दङ, बै सोरगिदिं न'खरफोर जायफ्रा लुनानै थादों जि हायाव, बै हाफोराबो गासैबो फरेस्ट डिपार्टमेन्टनि आन्डाराव दङ। आरो बिथांमोना प्राय दिनैनिफ्राय लानानै 30-40 बोसोरनि सिगांनिफ्रायनो आवगायनिफ्रायनो बेयाव रायजो जाबोगासिनो दङ। आरो जाय बेक्तिनि न'आ सिफाय जादों, आरो बे न'आ अलरेडि मोनसे गिर्जा होननानैबो गिर्जा न' नङा, बे सासे बेक्तिनि, सासे सुबुंनि न'सोमोन। आरो बेयावहायनो देवबाराव ख्रिस्ट'खौ नाजावनाय बेक्तिफोरा खौसे जानानै खुलुमनाय सिबिनाय खालामोमोन। आरो बेखौनो मेगन सानानै जिथु पन्सायत दङ, पन्सायतनि सुबुंफ्रा मिटिं खालामदों, गावबुराजों जायखौ गावबुरा होननानै बुङो, मिटिं खालामदों। मिटिं खालामनानै पुलिसनि सायाव प्रेसार होदों जे बेयाव धोरोम सोलायनाय जायो, धोरोम सोलायहोयो होननानै। मानोना मेगन साथारबाय गिर्जा जिरायबाय थानायखौ, मेगन सानानै बेखौ एरनानै होदों। आरो जाथाया थारैनो बेबायदि जादों जे बेखौनो पुलिसफोराबो प्रशासनफोराबो एक्सन लाबाय जे बेयाव थारैनो धोरोम सोलायहोनाय जादों होननानै। नाथाय बिथांमोननि जिथु बुंनाय, जिथु रादाबफोराव खोन्थानाय बाथ्रा, बे जाहैबाय आलादा। रादाबाव खोन्थानाय बाथ्राया मा, जे रादाबाव बेखौसो बुंगासिनो दङ जे बियो हाया फरेस्ट डिपार्टमेन्टनि, जेबो लिगेल पारमिसन गैया, लिगेल डकुमेन्ट्स गैया, जायनि थाखाय बे न'खौ सिफायनाय जाबाय, बे गिर्जा न'खौ सिफायबाय होननानै रादाबाव बुंगासिनो दङ। नाथायब्ला सैथो बाथ्राया बे नङा। सैथो बाथ्राया बिसो, बे न'खरा ख्रिस्टियान जानायखाय, बेयाव गिर्जा जिरायनायखाय, बेयाव खुलुमनाय सिबिनाय खालामनायखाय सिफायना होदों। मानोना बेनि फोरमानखौ नोंथांमोना अलरेडि भिडिअआव मोननो हाबाय जे बेयाव थानाय सा सानजा खोला सोनाब जिथु खाथि खालायाव न'खरफोर दङ, बै न'खरफोराबो फरेस्ट डिपार्टमेन्टनि हायावसो दंखायोखा। नाथाय बिथांमोननिखौ नस्थ' खालामाखै, बिथांमोननिखौ बुख्रेबनानै होआखै। दा जोङो बेबायदिखौ नुयोब्ला एबा बे बाथ्राखौ थोंजोङैनो नायनायजों जों मा बुजिदों जे ख्रिस्टाननि सायाव पारसिकिउसन, नायनो बानाय, बेयावखायनो बे खामानिखौ मावबाय। सरकारनि जिथु प्रशासन दङ, जिथु पुलिसफोर दङ, पुलिस बिभाग दङ, बिसोर सोरजों दैदेनजादों, जों बेयाव जुदि बेखौ एसे स्टाडि खालामोब्ला जों मोनगोन जे जायखौ जों बज्रां दल बुङो, VHP बुङो, RSS बुङो, बिथांमोनजोंसो दैदेनजानायखौ जोङो नुनो मोनबाय। जिहेतु बिथांमोना नारसिनबाय, बिथांमोना खोथा बुंबाय जे बेयाव धोरोम सोलाय होनाय जायो। नाथाय फोरमान गैया, रावबो फोरमान होनो हायाखै, केवल ओरैनो बखिलाबायनाय बाथ्राल'सो जे धोरोम सोलायहोदों, धोरोम सोलायहोदों, धोरोम सोलायहोदों होननानै। नाथाय धोरोम सोलायहोनायनि जेबो फोरमानबो गैया, आरो बेयाव बेबायदि धोरोम सोलायनायनि खामानि जाया होननानै बिथांमोना अलरेडि बुंखादों। केवल देवबार सानाव गिर्जा जिरायोमोन, खुलुमनाय सिबिनाय खालामोमोन। दिनै बेबायदि अबस्था अनजाग्राफोर, गोबां दुखुनांथावना। बे रादाबखौ मोननानै, सैथोखौ मोननानै गोबां दुखुनांथावना, दुखुखौ जाफादों। मानोना बे न'खरनि सा सानजा खोला सोनाब जेरावबो पारमिसन गैयै हायाव गोबां न'खरफोरा थांनानै दङ, सुबुंफोरा थांनानै दङ। बिथांमोननि न'फोरखौ सिफायाखै, बिथांमोननो अर्डारबो हराखै, बिथांमोननि न'खौ सिफायगोन होननानैबो बुङाखै। नाथाय थोंजोङैनो जेराव जायहा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदोंमोन, दिनैनिफ्राय लानानै 10 बोसोरनि सिगांनिफ्रायनो खुलुमनाय सिबिनाय खालामबाय थादोंमोन, गावनि न'आवनो खुलुमदोंमोन, बै न'खौ मेगन साबाय। आरो बे गासै खामानिखौ मावदों RSS, VHP, बज्रां दलनि मानसिफ्रा मावदों। अनजाग्राफोर, बेबायदि जाथाय गोबां जागासिनो दङ छत्तीसगढ़आव। दा नोंथांमोना आंजों लोगोसे थाफाबाय थागोन, आं नोंथांमोननो बेबायदिनो गोबां रोखोमनि रादाबखौ लानानै फैगोन। सोरबा जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, आरो लोगोसे लाइक होगोन। आरो जेब्ला लाइक होगोन, नोंथांमोननि लाइक होनायाव
मोनसे हाइप होननाय अपसनबो फैनो हागौ जेब्लानो फैयो नोंथांमोना बेखौ थुनानै होगोन आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालाम मानोना गोबां मोनथिनांगौ बाथ्राफोर दङ गुबुनाबो बेफोर बाथ्राफोरखौ मोनथिदों आरो मैयानिखौ जुदि नायाखैब्ला मैयानिखौ नायगोन अब्लासो नोंथांमोना बाथ्राखौ बुजिगोन सोरबाया जुदि गोदान नायदोंब्ला दे अब्ला बेखिनियावनो दोनथ'नो हास्थायदों आसा खालामदों नोंथांमोना सैथोखौ मोनथिबाय थारैनो सैथोआ माबा मोनसे दाय दङमोन नामा बे न'खौ सिफायनायनि बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोनथिबाय दायनि जेबो बाथ्रा गैया दाय नङा नाथाय मा ख्रिस्टियानफोरनि सायाव अत्याचार खालामनाय जोङो बेखौ नुनो मोन्दों जे ख्रिस्टियानफोरखौ नाख्रेबनो नागिरनाय ख्रिस्टियानफोरखौ फोजोबनो नागिरनाय बिनिसो बे भिडिअ'आ फोरमान होनब्लाबो गोरोन्थि जानाय नङा दे अब्ला नोंथांमोना बे भिडिअ'खौ नायनानै मा बुजिखो माबायदि सानखो नोंथांनि रोंगौथिया मा जाखो बेखौ नोंथाङा कमेन्टआव होनानै फोरमायगोन दे अब्ला दिनैनि रादाबखौ बेसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ